हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय दिनैनि बे भिडिअखौहाय मिथिनो थाखाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर, अब्ला बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना फारियै नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर, बेनि उनाव सावरायगोन। बहुत शक्तिशाली आज বিজেপি শক্তিশালী কারণে তো এমপি সিট আমি জিকিব পাৰিছোঁ। আজি আমি যে কোকৰাঝাৰ জিলাৰ পৰা আমি যে কোকৰাঝাৰ লোকসভাৰ আমি প্ৰাৰ্থী জয়যুক্ত কৰিব পাৰিছোঁ, এইটোতো বিজেপিৰ কাৰণেই পাৰিছোঁ। আজি যদি বিজেপিয়ে তিনি ৰাতি কাম নকৰিলেহেঁতেন, বিজেপিয়ে যুৱ মৰ্চাই কাম নকৰিলেহেঁতেন, তেনেহ'লেতো আমি এই এমপি সিট জিকাব নোৱাৰিলেহেঁতেন। তো সেইটোতে গম পোৱা যায় যে বিজেপি কোকৰাঝাৰত বহুত শক্তিশালী। दायो नोंथांमोना नुबाय नङा होमबा लोगोफोर, दा दिनैहाय जोंहा नैबे बिजेपिनि अरुप कुमार देब नङा होमबा लोगोफोर, दा बे बिथाङा जोंहा दिनैहाय जयन्त बसुमतारी बे बिथां दाखालिसो जोंहा जानानै थांनाय एमपि। दा बे जोंहा एमपि जोंहा देरहानानै थांदों होनोब्ला जोंहा जयन्त बसुमतारी नङा होमबा लोगोफोर। दा बे जयन्त बसुमतारी जोंहा देरहालांनायावहाय नैबे अरुप कुमार देबआ जोंहा मा बुंथिदों नोंथांमोना खोनासंनानै मिथिखाबाय जानांगौ। दायो बुंदों जोंहा दिनैहाय जुदि बिजेपिया हर सान दिनै खाथियामोनब्ला दिनैहाय एमपि देरहालांनाय नङामोन, बेबायदि खोथाखौ बुंदों जोंहा अरुप कुमार देबआ। दा दिनैहाय नोंथांमोनाबो मिथिबाय बे आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय। दा दिनैहाय बुंदों जे बिजेपिया जुदि सान हर खामानि मावामोनब्ला दिनैहाय एमपि देरहालांनाय नङामोन, बे खोथाखौ बुंदों। थारैनो जोंहा जयन्त बसुमतारीखौनो बुंनांगोन नङा होमबा लोगोफोर। जयन्त बसुमतारीखौ जोंहा बुंनाय जादों। दा जोंहा बेसेबां लासिंसिं नङा होमबा लोगोफोर, दिनैहाय बे बिजेपिनि सासे जोंहा अरुप कुमार देबआसो दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंनो हाबाय नङा होमबा लोगोफोर। दा दिनै बेसेबां लासिंसिं, दा दिनै बुंनो थाङोब्ला जोंहा एमपि जानानै थांनाय जोंहा इउपिपिनिफ्राय जयन्त बसुमतारी नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा बिथांमोनाबो नैबे अरुप कुमार देबमोन बायदि हर सान खाथियाखैमोन नामा। दा दिनै अरुप कुमार देबआ दिनैहाय बुंनो हादों जेब्ला हर सान दिनै जों खामानि मावनायखौसो दिनैहाय एमपि दैथायहरनो हादों, बेबायदि खोथाखौबो जोंहा बुंनायखौ नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय नोंथांमोनहाबो नुखाबाय। दा बुंनो थाङोब्ला जोंहा बिजेपिया जुदि रल लानानै जुदि खामानि मावोमोनब्ला दिनैहाय जोंहा जयन्त बसुमतारीया एमपि बे देरहालांनाय नङामोन नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय जोङो नैबे अरुप कुमार देब बुंनायखौ नायोब्ला जोंहा बुंनो हायो दिनै बिजेपि खामानि मावामोनब्ला दिनैहाय इउपिपिनिफ्राय जोंहा एमपि जानानै थांनो थाखाय जयन्त बसुमतारीया हानाय नङामोन आरोखि ना लोगोफोर। दा दिनैहाय बे खोथा, दा बेसेबां सैथो नैबे बिथां अरुप कुमार देब खोथा बुंनाया, दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिजिरनानै नायबानो जाबाय लोगोफोर। दा दिनैहाय नंगौ नङा बे गावसिनि खोथा, गावसिनि पलिटिक्सनि मानसि मा बुङोबा बुङा नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय जोंनि बर'नि राजनितिक दोलो जोंहा इउपिपिएल नङा होमबा लोगोफोर। दा दिनै बेखौ एसे गाहायाव दोननाय बायदि जायो। दिनै बिजेपिया जुदि सान हर खामानि मावोब्ला दिनैहाय एमपि होहरनो हानाय नङामोन क'क्राझार लकसभायावहाय, बेफोरबायदि खोथा बुंनायखौ जोङो नुनो मोनो नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय ओरैनोबाबो क'क्राझार लकसभायावहाय जोंहा बिजेपिया गिलु फालु गराखा जाहैदों बिजेपिया। दा बे खोथाखौ जोङो बुंनायखौ नुनो मोन्दों नैबे जोंहा अरुप कुमार देब बुंनायखौ नायोब्ला ना लोगोफोर। दा दिनैहाय नोंथांमोना बिजिरनानै नायदो, दिनैहाय बे बिजेपिनि सान हर मेंनाय उखैनायखौ गारनानै खामानि मावनायखायसो दिनैहाय जोंहा इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बे बिथांखौहाय देरहाहोहरनो हादों, बेबायदि खोथाखौ जोङो बुंनायखौ नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर। दा खोथाया बेसेबां सैथो नोंथांमोना बिजिरनानै नायबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों। दा आंनि दिनैनि भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।